गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि लाइमोन जिथु आबादारि लाइमोन आफाद हिसाबै जों माने गोबां साननानै गोबां सावरायलायनानै जों दिनै बे जिथु थालिर बागान जों बेखौ बानायनाय जादों। जों गिबियाव जोङो बे थालिर फुलिखौ जोङो खान्थालगुरि गामिनि सानसुमा बसुमतारी जों बिथांनिफ्राय लाबोनानै जोङो बेवहाय गायफिननाय जादों। गोबां जोंनाव रां गैयाबाबो जोङो माखासे खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो खांलायलायनानै 1000 2000 3000 खांलायलायनानै जोङो बिदिनो जों बेबायदि प्रजेक्टआव दायो मोनफैनानै दङ। आरो जोङो उनावबो माने गोबां गायलांनो बेबायदिनो गोबां माने थालिर आबादखौ जों फेहेरलांनो थाखाय जोङो माने सावरायलायनाय जाबाय दं। जोंनि जिथु गोबोरथना आबादारि आबादाव जों बेवहाय सावरायनाय जागासिनो दं। आरो जों मिजिंथियो जोंहा गोसोआव साननायबो दं जे जोङो बेनिख्रुइ बांसिन जोङो आरोबाव जोङो आवगायलांनो हाबावगोन बारायलांनो हाबावगोन होननानै जोङो साननाय दं। आरो जों बेखौ जों मेक्सिमाम जोङो 70,000-70,000 जों दा बर्थमान खरस जानानै दं। आरो दिनैनि दिनाव बेवहाय माखासे हासार नांबावगोन, बेयाव जोंहा एसे खरस थांबावगोन। हासारफोरखौ जोङो साननैसो उनाव होनाय जागोन। जों दिनैनिफ्राय जागायदो, जोङो दै होनायखौ जों दिनैनिफ्राय जागायदो। जोङो लासै लासैनो जोङो बेवहाय आरो खरस दंबावो, खरसखौ मेक्सिमाम दायो बुंथ'नो हाया। दासिम 70,000 जोंहा थांनानै दं बेखिनियाव आरो खरसा। ओरैनो मा मुलि होनाय जायो बेवहायथ' दा जोङो सिगाङाव बिदिथ' जेबो जों माबा होनाय जाथ'वाखै, हासार होनाय जाथ'वाखै। जोङो बिदिनो भिटामिन हाबि-जाबिखौ जोङो साननैसो थानानै जोङो होनाय जागोन। आरो बेवहाय पटास बायदि माबाफोरखौ जोङो होनाय जागोन बेवहाय थालिराव। आरो फांबेसे गायनाय जादों बेवहायथ' मथा-मथि 4,000सो फुलि दं। 4,000नि गेजेराव मेक्सिमाम बिदिनो फांसे फांनै माने थैलांदो आरो फांसे फांनै थैलांबाय दं। फांसे थैलांदो सिगाङाव गायनायाव। ओमफ्राय दाथ' जेबो उसुबिदा जाथ'वाखै, जेनेबा दै होदो। दा दै होनानै जों साननैसो उनाव रिजाल्टखौ नायगोन। रिजाल्टखौ नायखांनायनि उनाव जोङो हासारखौ होगोन। आरो जायगायाव गायनाय जागोन जों दा बे गोबोरथना आबादारि हिसाबै लाइमोन आबाद हिसाबै जों निमुयाव बेखिनियाव जों बेखिनिखौ फार्स्ट टाइम जों गायथ'दो। आरो बिदिनो लोगोसे जों आरो बे हा बिगुमानिनो जोङो बे साखाथियावनो आरो जोङो रायज्लायबाय दं, बेखौबो जों गायनो नागिरदों। 8 बिगा दं बेवहाय। आरो बेजोंनो लोगोसे खान्थालगुरि गामियावबो जों आरोबाव जों गायनो नागिरदों। बेसेबांसो मुलाम्फा जागोन होननानै सानो नोंथाङा? जोंथ' साननाया बेनिफ्राय जों गोबांखौनो मुलाम्फा जागोन होननानै सानदों। दा जों 1 इयाराव मेक्सिमाम दा बेखिनियाव 1 बोसोराव जोङो खमसे खम 5-6 इनि गेजेराव जों माबादो आरो हिसाब बानायना दोनदो। बेयाव मा दैबो होनाय जायो नामा? जों दिनै दै होदों एसे, माने दा सिजोना खरान सिजोन नालाय जों दा बेवहाय एसे दै होगासिनो दं। दिनैनिफ्राय दै होगासिनो दं। ओरैनो मा टाइमाव होयो दैखौ? दैखौथ' दा नै खरान सिजोन नालाय नै दिनैनिफ्रायनो होनाय जादों। माने माखासे एक साइडदो माने थालिदा एसे खरान नालाय हाया एसे रानलांदो, बेनिखायनो माने दैनि आंखालाव रानलांनायखाय जों दिनैनि दिनाव माने दै होदों। दिनैनिफ्राय माखासे लाइमोनफोरा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाङो, बे समाव मा फोरमायगोन नोंथांमोना? दा जों बेबायदि माखासे जोङो बिदि ग्रुप जानानै जोङो गायोबा गोबां मुलाम्फा दं। ग्रुप जानानै जुदि गायोब्ला गुबुन रायजोआव थांनायनिख्रुइ जोङो बेबायदि बबावबा गोलैसोनानै हा दङब्ला लकेलाव गावनिनो खाथियाव जुदि हा गोलैसोनानै दङब्ला बेवहाय माने गासिबो ज' जानानै बेबायदि मावोबा खामानिखौ जोङो माने दावगागोनखौ जों मिजिंथियो आरो।